Hello guys, आङो दिनैहाय गुबुन भिडिअ लानानै फैलायबाय। बेनो जाहैबाय जोंहा आबैना दिनैहाय न' लिरदों। आंबो खामला लिरदों आरो न' खामला लिरबाय दिनैहाय नै ओरैबायदि मेंखायो हाब्रु गाग्लिनाया। आबैजों आंजों गाग्लिदों नै हाब्रुखौ। लिरजेनबाय नो जोंहा न' ओंखाम संग्रा न'। आजिखालिथ' बयबो न'आनो लिरला मालाय फाक्कानि गोजासै। नायलांबाय थादो जोङो उफाय गैया नै लिरनाङो। हाला आदै बेग्रांलायनाय खेबनांखाबाय दाहाय दहाय सयथिबो अयनायखा हाब्रु गाग्लिनायावनो ओरैबादि हाबनो नागिरो औवाया सयथिबो। आंनि दाउआ जाजोबो ना मायो दख्राहां नुयो नायहैला थाया। टमेट'आ दाउ जायो। खांबाय नै दायो नै बेनोमोन जों लिरनाया। खोमसि नुलायबाय नै ओंखाम संग्रा न'। खोमसि नुबाय लिरखांनानै। लिरग्रा हान्जाफोर जेरि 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 नों ओंखाम जादों नायनि मानसि आलु आलु हाय नुसाय दे आखायाबो हाय उरिसो मबाइलावसो आं ओंखाम जादों होनसाय आं ओंखाम जादों होन नै मा नायो नायो बिदिसो ओंखाम जानायाबो